जोङो लुगैदों जे दिनै गोदान गामि हाबनाय हिसाबै बै गामिनि रायजो राजाफोराहाय जुदि बिथांमोना बिजेपिजों थायोब्लाबो, एबिपिजों थायोब्लाबो, कंग्रेसजों थायोब्लाबो बा इउपिपिएलजों थायोब्लाबो दिनै एबसुआ जाहाथे बादा होनो मोना। जोंहा थांनाय एमपि इलेकसनावहाय एबसुआ मोनसे डिसिसन लादोंमोन जे जोंहा दरं उदालगुरि समस्थियावहाय दिलीप शइकियाखौ देरहाहोनांगौ। बिटिआर सुक्तिखौ जाफुंसार होनायनि मुङावहाय जोंहा दिलीप शइकियाखौ देरहाहोनांगौ बा बिजेपिखौ देरहाहोनांगौ होननानै बुंना मोनसे बिराद गिदिर जोंनि बर' जाथिनि मोनसे भुल खामानि मावदोंमोन। दा बेयावबो दिनै बे ओनसोलनि रायजो राजाखौ बिथांमोना बुंगासिनो दङ जे बिपिएफनि मिटिङाव थाङोब्ला नोंथांमोननो जोंनि सोरखारनिफ्राय जे सुबिदा होगोन, बे सुबिदानिफ्राय नोंथांमोनखौ बोखारनाय जागोन। नाथाय मानो बुंदों? दिनै नोंथां एबसु जानानै नोंथांमोना आरो फिन खनसेबाव भुल खामानि मावनो थांगासिनो दं नामा? थाइसे थाइनै नङा, 1 कौटि 2 कौटि नङा, hundred and hundreds of crore फैसाखौ दिनै बिथांमोना बिडिसिनि बायहेरायाव हरगासिनो दङ। होमबा जों बिडिसिनि गोरिब गुन्द्रा बिथांमोना मारै सोलिनो हागोन? बेखायनो जोङो बयबो ज' जानानै हाग्रामा महिलारि सारखौ बिडिसिनि चिफ बानायफिननि। नंगौ, जोङो सानथामनिफ्रायनो दाख्लै तेजपुर, मैया जोङो बिश्वनाथ सारिआलि, गहपुर आरो नै दिनै जोङो ढेकियाजुलिनि साहा बातासिपुर बे मोनसे गामियाव जोङो दिनै जयैनो दिनै जोङो बिपिएफनि मोनसे फोसावदिं मेल जोङो लानाय जादों। बेयावनो जोंहा जोंनि बिपिएफ राजनितिक दोलनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारि आरो बेजों लोगोसे रिहन दैमारि, चरन बर' आरो फेस मुसाहारि सारमोनाबो दंफायो। दा फैनायनि मुल उद्देश्यआ बेनो जे जोङो फैबाय थानाय दिनाव बिपिएफआ सरकाराव फैयोब्ला, हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ जायोब्ला जोंनि रायजो राजानि थाखाय मा खामानि मावगोन आरो आं लाइमोन हिसाबै दिनै लाइमोननि थाखाय मा खामानि मावगोन, बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि निउसनि गेजेरजों आं दिनै साफ्रोमबो रायजो राजानिसिम आं फोसावनो सानदों। दिनै गोदान गामि हाबनाय हिसाबै जोङो लुगैदों जे दिनै गोदान गामि हाबनाय हिसाबै बै गामिनि रायजो राजाफोराहाय जुदि बिथांमोना बिजेपिजों थायोब्लाबो, एबिपिजों थायोब्लाबो, कंग्रेसजों थायोब्लाबो बा इउपिपिएलजों थायोब्लाबो दिनै एबसुआ जाहाथे बादा होनो मोना। माखौ बादा होनो मोना बुङोब्ला, जोंहा थांनाय एमपि इलेकसनावहाय एबसुआ मोनसे डिसिसन लादोंमोन जे जोंहा दरं उदालगुरि समस्थियावहाय दिलीप शइकियाखौ देरहाहोनांगौ। बिटिआर सुक्तिखौ जाफुंसार होनायनि मुङावहाय जोंहा दिलीप शइकियाखौ देरहाहोनांगौ बा बिजेपिखौ देरहाहोनांगौ होननानै बुंना मोनसे बिराद गिदिर जोंनि बर' जाथिनि मोनसे भुल खामानि मावदोंमोन। दा बेयावबो दिनै बे ओनसोलनि रायजो राजाखौ बिथांमोना बुंगासिनो दङ जे बिपिएफनि मिटिङाव थाङोब्ला नोंथांमोननो जोंनि सोरखारनिफ्राय जे सुबिदा होगोन, बे सुबिदानिफ्राय नोंथांमोनखौ बोखारनाय जागोन बा जोङो माबा मोनसे सरकारि स्किम लायोबाबो बे स्किमखौ बे मिटिङाव फैग्राफोरा मोननाय नङा होनना बिथांमोना बुंगासिनो। नाथाय मानो बुंदों? दिनै नोंथां एबसु जानानै नोंथांमोना आरो फिन खनसेबाव भुल खामानि मावनो थांगासिनो दं नामा? दिनै बे गहपुर, बिश्वनाथ सारिआलि आरो दिनै बे बाटापुर ओनसोलनि जेसेबां साफ्रोमबो रायजो राजा दङ, बिथांमोनाबो आन्दलन खालामदों। आन्दलन खालामनानै दिनै बिटिआर सुक्ति जाबाय। बिटिआर सुक्तिनि उनावहाय साफ्रोमबो रायजो राजायाहाय गावनि पलिटिकेल राइट्स दङ, भटिं राइट्स दङ आरो गावनि लिडार चुज खालामनायनि बे राइट्सआ दङ, जाहाथे बेखौ रावबो बादा होआ। दिनै जोंहा बिपिएफ हिसाबै हाग्रामा महिलारि सारा मोनसे थांखि लादों जे बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, जाय लाइमोनफोरा बिए पास, एमए पास जानानै ओरैनो दङ, बिथांमोननि थाखाय 100 क्रर मोनसे स्किम सारा होनो नागिरदों। बे 100 क्रराव मा जागोन? सोरबाया गारि सालायनो रोंगौ, नाथाय गारि बायनो हाया, भारा बोनो, बिनि थाखाय उइंगार बा मेजिक बिथांमोना बे 100 क्ररनि गेजेरजोंनो मोननो हागोन। सोरबाया दिनै आइटिआइ लाबाय, इलेक्ट्रिसियान जानो लुगैदों, बिथाङा दखान होनो हाया, बै बिथांनो 100 क्ररनि गेजेरजोंनो दिनै हाग्रामा महिलारि सारा होनो नागिरदों। सोरबाया दिनै गोरिब न'खरनि फिसाला, दिनै हाजिरा मावनानै जायो, दिन हाजिरा मावनानै जायो, बिथांमोना जाहाथे दखान होनानै जानो हादों, गालामाल दखान होनानै जानो हादों, बिनि थाखाय जोंहा हाग्रामा महिलारि साराहाय बे 100 क्रर स्किमनि गेजेरजोंनो हरनो नागिरदों। दा बेनो फैबाय थानाय समाव जों लुगैदों, जिहेथु दिनैहाय बिटिआर सुक्तिजों फैफानाय मोनसेबो साख्रिखौ बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लाया मोननो मोनाखै, बेखौ जों मिथिगौ। दिनै बे गहपुर, बिश्वनाथ सारिआलि आरो बे बाटापुर ओनसोलनि। खैजोन एक्स एनडिएफबि आदामोना दिनै बे फरेस्ट गार्डनि साख्रिखौ मोनखो? खैजोन एक्स एनडिएफबि आदामोना दिनै बिटिआर सुक्तिजों जानानै फैनाय पेरामिलिटारि फर्स, दिनै पुलिस फर्सआव साख्रि होनांगौनि खोथा बिथांमोना बुंदोंमोन। सोर सासे एक्स एनडिएफबि आदामोना दिनैहाय बे सुक्तिजों फैनाय साख्रिखौ मोनखो? हाग्रामा महिलारि सारनि बिटिसि सुक्तियाथ' एक्स बिएलटि आदामोनखौहाय दिनै आर्मि, पेरामिलिटारि फर्सआव साख्रि होदोंमोन। बेखौ जों बयबो रायजो राजाया नुजोबनाय। दा बेखायनो खावलायदों, प्रमद बर'नि थगायनायजों जाहाथे जोङो आरो फिन खनसेबाव थगाय जाबावा। दिनै बिथांमोना बन फाननानै जाग्रा, जौ फाननानै जाग्रा, दिनै जौ मावनानै जाग्रा, दंफां दाननानै जाग्रा बै गोरिब दुखिया न'खरनो बिथांमोना साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, न' बां लुनायनि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, फायखाना खल हा पाट्टा होनायनि बाथ्रा होदोंमोन। नाथाय दिनै जों मा नुनो मोनदों? जोंनि बिटिसिनि साहा ओनसोलनि रिजार्भ ओनसोलनि रायजो राजाखौ दिनै फेरेंगामोन बायदियाहाय दिनै न' बां सिफायगासिनो, मन्दिर गिर्जा सिफायगासिनो। अब्ला बै समाव इसेबां गोथौयै बुंनानै फैनाय, 100 फुट गोथौ जावनानै नायबाबो जोंनि बर' आबै आबौनि हारा मोनगोन, बेयाव जोंहा थानायनि मोनथाय दं होनना बिथांमोना आन्दलन खालामनाय समाव बुंबाय थादोंमोन। दिनै बिटिसिनि सिफा सोर? प्रमद बर' बिथां गावनो बारग' एबसुनि आफादगिरि। दिनै बिटिसिनि डेपुटि सिफा सोर? दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङा सोर? गावनो एक्स एनडिएफबि। होमबा एक्स एनडिएफबि आदामोनखौ बिथाङा मानो नायासै? दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै गाव सासे एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि हिसाबै खैजोन दिनैहाय जोंनि एबसुनि आदामोन, जाय दिनै बिथांमोना साख्रि जाबाय, बै समाव खस्थ' खालामनानै बिथांमोना हाबा लाथ'वाखैमोन, गारि घरा बायाखैमोन, न' बां लुथ'वाखैमोन, संग्राम खालामग्रोनो होननानैहाय। नाथाय दिनै बैसोर साबसे आदामोनखौ दिनै बिथांमोना कन्ट्रेक्टार खालामखो? दिनै गुवाहाटि, धुब्रि, दिल्ली, मुम्बाइ, साउथ इण्डिया, कलकाता, बै जायगानि, बै ओनसोलनि दिनै बिजनेसमेन, थिखादारफोरासो जोंनि बिटिसिआव फैनानै कन्ट्रेक्टार मावगासिनो दङ। थाइसे थाइनै नङा, 1 कौटि 2 कौटि नङा, hundred and hundreds of crore फैसाखौ दिनै बिथांमोना बिटिसिनि बायहेरायाव हरगासिनो दङ। होमबा जों बिटिसिनि गोरिब गुन्द्रा बिथांमोना मारै सोलिनो हागोन? बेखायनो जोङो बयबो ज' जानानै हाग्रामा महिलारि सारखौ बिटिसिनि चिफ बानायफिननि। आरो सासेल' दिनै जोंनि बिटिसिआव माने लिडार हिसाबै साफ्रोमबो रायजो राजाखौ एखे समानै नायग्रा लिडारा जाहैबाय एकमात्र हाग्रामा महिलारि सार। जेखौ मावनो हायो बेखौल' बुंगोन। प्रमद बर' बायदि न'खर न'खर साख्रि होगोन होनना जोंनि हाग्रामा महिलारि सारा थगाया। बेखायनो आं खावलायबाय, जाहाथे साफ्रोमबो नोंथांमोना गोदान हाबजेननाय हिसाबैहाय बिपिएफखौ मदद खालामो। आरो जोंबो बुङो, सरकाराव फैनायनि उनावहाय दिनै हाग्रामा महिलारि सारा बुंदों, बे एरिया हिसाबैहाय मोनसे साब डिभिजन बानायनायनि होनायनि बाथ्रा बुंदों। जेरै जोंहा बिटिसिआव दङ गसाइगाव साब डिभिजन, पर्बतझरा साब डिभिजन, बिजनि साब डिभिजन, भेरगाव साब डिभिजन, सालबारि साब डिभिजन, मुसलपुर साब डिभिजन। बै साब डिभिजन जानायनि गेजेरजों दिनै जिल्ला हिसाबै मोनसे जौगानाया फैयो। बेखायनो जोंहा बिपिएफआ खोथा होदों, हाग्रामा महिलारि साराहाय सोरखाराव फैनाय लोगो लोगो मोनसे साब डिभिजन बानायनानै होगोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा जाहाथे सुबिदा बायदि दिनै बिटिसिआव थांनो हाया, क'क्राझारावहाय थांनानै फैफिननो हाया, गोजान जायो, दा बेखायनो जोंहा उदालगुरि जिल्लायावहाय मिनि सेक्रेटारियेट, जोंहा तामुलपुर, बाक्सा बा दिनै जोंहा बिश्वनाथ सारिआलि, गहपुर बे ओनसोला जाहाथे खाथि बा थाबैनो थांनानै फैफिननो हानाय सुबिदानि थाखाय जोंहा बेयावहाय दिनै जोंहा मा होनो बेखौहाय मिनि सेक्रेटारियेट बानायनायनि खोथा बुंदों। बेसेबां आसा दङ दिनै बिपिएफआ सरकाराव फैगोन? आसाया दङ जोंहा। मानो होनोब्ला दिनै रायजो राजाया दिनै जोंनि बिपिएफनि मिटिङाव, आदामोना मोनसे खोथाखौ नाय, इउपिपिएलनि मिटिङा अनलि बेनिफिसियारि स्किम बा माबा मोनसे सोरखारि बुस्थु राननायावल' बिथांमोना मेल मिटिं गावसिनि माने इउपिपिएलनि मिटिंखौ खुंफायो। नाथाय दिनै जोंनि बिपिएफ राजनितिक दोलनि मिटिङाहाय जोङो गारि हरनो हाया, ओंखाम जाहोनो हाया, थाखा फैसा हरनो हाया, थेवब्लाबो रायजो राजायानो गोसो जाना हाग्रामा महिलारि सारखौ नांफिनगौ होनना बिथांमोना लैहोर लैहोर ओंखारबोगासिनो दङ। जयनिङा जोंनाहाय गोबां जयनिं दिनैबो जादों आरो बिनि सिगांनिफ्रायनो जोंहा एमपि इलेकसन जाजेननायनिफ्रायनो जोबनो गैयै जयनिं जागासिनो दङ। दिनै इउपिपिएलनि जयनिं जागासिनो दङ, दिनै बिजेपिनि जयनिं जागासिनो दङ। जोंहा एमपि इलेकसनाव हारसिङैनो 4.5 लाख भट मोननाय जादों बिपिएफ हिसाबै। नाथाय इउपिपिएलआ बिजेपि इउपिपिएल जानानै जों बिपिएफनिफ्राय बिथांमोना 50,000 बांसिन मोनदोंमोन। नाथाय दिनैहाय इउपिपिएलआ, आं सिगां समावनो बुंबाय थादोंमोन, जुन समाव क'क्राझारावहाय बिजेपि अफिस गायसनहैदोंमोन, बै समाव आं बुंदोंमोन, दिनै आसामनि मुख्य मन्त्रि, चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारखौ सिनाया नामा? मानो प्रमद बर' सारखौहाय बै चिफ मिनिस्टारनि गार्डआ मानो नारखांखो? बे मा प्रमान? जे जोंनि बिटिसिनि राजा प्रमद बर' बिथांखौ नारख्रांनाय माने मा बिटिसिनि रायजो राजाखौ नारख्रांनाय बे दिनै प्रमान जाबाय। दिनै इउपिपिएलआ हेमन्त बिश्व शर्मा सारजोंहाय दिनै नारख्रांजानाया दिनै सैथोआव जों नुनो मोनदों। गोजोन्थों।